दिनै इगनर खालामदों, गाबोन गोसोखांगोन। दिनै इगनर खालामदों, गाबोन गोसोखांगोन। बेनो नामा नोंनि गोसोआ? नाथाय आंबो नायगोन। दिनै आंनिफ्राय गोजान जानो सानदों नों, गाबोन आंनि उन उन खारफानांगोन आरो आं समाय लायो नोंखौ। सानसे बेबायदिबो सम फैगोन, आं नोंनि सेराव गसंना थागोन, नाथाय नों आंखौ सिनायनाय नङा। बे समाव नों आंनि मोजां मोननायखौ गोसोखांनानै दाख्राय दाख्राय गाबनांगोन, नाथाय आंखौ नायनो बानाय समखौ गोसोखांना नोंनो लाजिनांगोन। आंथ' नोंखौ निमाहा होगोन बै समाव, नाथाय आंनि गोर्बोआ नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा।